खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 जुन बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दाय मावनानै गोसोआव गिनाय सोमजिगोन। उसुखुथु गोसोजों जेरावबो थानो हानाय नङा। गोसोआव गोजोन गैयै जागोन। वृष राशि। गोसोनि लुबैनाय आरो हास्थायनायखौ हमथा। गुबुननि बिथोनाव खामानि मावनाङा। सानै हयै सोलिनाया नोंथांनि साबसिन। मिथुन राशि। नखर संसारखौ लानानै गोसोआव गोबां साननाय फैगोन। फिसानि थाखाय गोबां खोथा साननानै जिंगासिगोन। दुखुजों समखौ बारहोहरगोन। कर्कट राशि। मोजांसिन सान। हरखाब माबा मोनसे मोनफुंनो हागोन। लटारिफोर लायोब्ला नोंथांनि खाफाल जफिनायनि मिजिं दं। सिंह राशि। हरखाब माखौबा गोसो गाज्रि जागोन। गुबुननि एसे खोथायाव गाज्रि मोनगोन। खामानिनि फारसे गुबुननि खोथाजों सोलिनाय नङा। कन्या राशि। गुबुनजों मान गैयै खालामजागोन। समाजाव जायगा मोननाय नङा। खस्थ' खालामब्लाबो मोजां फिथाइखौ मोननो गोब्राब जागोन। तुला राशि। बेफार फालांगिनि फारसे मोजांसिन सम। फालांगियाव गोबां रां मुलाम्फा जागोन। नखरनि थाखाय फालांगियाव गोसो होथाबगोन। वृश्चिक राशि। खामानिखौ गोसो बायदियै मावफुंनो हागोन। गुबुननि हेंथा गैयैयाव उदां गोसोजों गोदान खामानि मावगोन। साननायफोरा मोजांसिन जागोन। धनु राशि। नखराव मुवा बेसादा खहा जागोन। हरखाब मोजां बेसादानो खहा जानायाव दुखु जानांगोन। नखरनि मुवाफोरनि फारसे सांग्रां जा। मकर राशि। थांखि जाफुंसारगोन। गोसोआव गोबां रंजानाय फैगोन। गोदान मिजिंजों नखर दाफुंनायनि थांखि सुजुगोन। कुम्भ राशि। मोजां सान। खैफोदनि रैखा मोननो हागोन। जेरावबो दावगासारगोन। आंगो लोगोआ नोंथांखौ खैफोदनि सायाव मदद होगोन। मीन राशि। देहानि फारसे मोजां जानाय नङा। हरखाब देहायाव बायदिसिना सानाय सुनाय जेंनाया नुजाथिगोन। देहाखौ लानानै दुखु जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।